जोंनि हारिनि थाखाय बर' माहारिनि थाखाय मोनसे देरसिन देरहानाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जातिनि अस्तित्व आत्ममर्यादा आत्मरैखानि बिसायख'थि हिसाबैसो नोजोर बोनानै NDA खौ जोङो UPPL खौ मदद खालामदों। गोबाङानो जोंखौ दुसिदों, गोबाङा जोंखौ सोंखारिदों। जोंहा बेयाव खुनु आक्षेप बा दुखु मोननाय जोंहा गैया। खारन बाथ्राया बेनो जे NDA नि टाइमाव बड' पिस एकर्ड NDP ABSU UPPL नि गेजेरजों जादों। पिस एकर्डनि दफाफोरखौ रोखा रोखा आबुं जोङो नोजोर होदों जे दिल्लीनि पलिटिक्सआ सानै जि MP बर' हारिया दिनै मोनबाय, बे जाबाय बर' हारि दानायनि पलिटिक्स जागोन। बेयाव खुनु पार्टी पलिटिक्सनि बाथ्रा फैनो नाङा, आं बे बाथ्राखौ बुंदों। काउन्सिलाव स्टेटआव गावबा गोजोन्थों लोगोफोर, नोंथांमोनखौहाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय जासिहरनाय थाबाय। आङो नोंथांमोननि गेजेरावहाय फंनैसो बाथ्रा लाबोनो सानदों। दे इन्डियानियानो गासै सरकार भारतबर्षआवहाय रायजो खुंसिगोन आरो सरकार दासिगोन, जोङो बेखौ नुहुरो। आरो दिनै बे बाथ्राखौनो लानानै जोंनि बर'नि BTR नि माखासे सुक्ति खालामनानै लाबोनाय बा एग्रिमेन्ट खालामनानै लाबोनाय, बे एग्रिमेन्ट खालामनायफोरखौ गासैबो इमप्लिमेन्टेसन खालामनो बा गासैखौबो मावफुंनो थाखाय जोंनो बिजाथि नांगौ होननानै दिनै दिपेन बर' बिथांमोनहा गासै बर' रायजो राजाफोरखौनो भट होनो थाखाय बिथाङा खावलायदोंमोन होननानै दिनै ससियेल मिडियानि गेजेरजों बिथाङा बुंदों। आरो गासै रायजो राजाफोरखौ बिथाङा साबायखर बावदों। मस्ट वेलकाम बिथांनि साबायखर बावनाया। दानि बिथांमोना जेबायदि आसा खालामदोंमोन गासै रायजो राजाफ्रा दिनैहाय भट होनानै जयन्त बसुमतारी आरो दिलीप सयकियाखौहाय देरहाहरबाय। दा दिनै सरकाराव थानाय रायजो राजाफ्राबो सानदों सरकाराव थानाय मानसिफ्रासो माखासे सरकारनि अभाब अभियोगफोरखौ मावनो हायो होननानै सिन्था धारणा खालामनायनि गेजेरजों रायजो राजाफ्रा दिनैहाय जयन्त बसुमतारी आरो दिलीप सयकियाखौ देरहाहरबाय। साबायखर बिथांमोनखौबो मस्ट वेलकाम आरो कंग्रेचुलेसन, बिथांमोनखौ जोबोद जोबोद साबायखर बावनाय थाबाय आरो गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय जासिहरनाय थाबाय। दिनै मोनसे सिन्था खालामनांगौ बाथ्राया बेसो, दिनैहाय जोंनि दरं उदालगुरि आरो क'क्राझार मोननैयावबो जोंनि बर'आनो दङब्ला मोनसे आसा बायदि थानाय जायो। दा जोङो मोनसे दावतखौ नुहुरो, रायजो राजाफोर दिलीप सयकिया दिनै जोंनि बर'नि थाखाय दिल्लीयावहाय थांनानै खुगासिगोन ना, बे मोनसे बाथ्रा आरोखि। दानो जोङो गासै इउटुबारफोर आरो ससियेल मिडियायाव बेफोर गासै बाथ्राफ्रा बिथांमोननिसिम सहैयोब्ला बिथांमोना निस्सय बेखौ प्रिपेरेसन दिल्लीयाव जेबो पार्लामेन्ट जायोब्ला माबायदि बाथ्रा बुंनांगौ, बबे बबे पइन्टखौ बाथ्राखौ बुंनांगौ, बेखौ जेन' प्रमद बर' बिथांमोन मानगोनां जोंनि BTR नि CEM आरो जोंनि मानगोनां जे जोंनि आबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथांमोनहा जेन' गासै पार्लामेन्ट जायैनि सिगां गासैबो टपिकफोरखौहाय जेन' लिरनानै होखायो आरो जोंनि अभाब अभियोगफोरखौहाय जेन' बुंनो हायो। बे गासैबो टपिकफोरा जोंनिनो BTR नि दैदेनगिरिफोरनि माखासेफोरनिनो गाइडेन्सआव गासैबो बुंजानांगौ आरो जानांगौ होननानै आंबो बेखौ आसा खालामदेरो रायजो राजाफोर। दा नोंथांमोनहा माबायदि आसा खालामो बेखौ नोंथांमोनहा कमेन्ट खालामनायनि गेजेरजों बुंहर। आरो नोंथांमोनहा बेबायदिनो भिडिअखौ नायबाय थानो आरो खोनासंबाय थानो आरो मोजां मोजां टपिकखौ नोंथांमोनहा हास्थायबाय थायोब्ला नोंथांमोननि हामजानाय बायदि नोंथांमोनहा कमेन्ट खालामहर माबायदि भिडिअ लाबोनांगौ आरो जोंनि जे BTR आव माबायदि जौगाथाय लाबोनांगौ जोङो दानो नुनो मोनसिगोन आरो बिसिबां इमप्लिमेन्टेसन खालामदों आरो जायफोरखौ लानानै दिनै BTR सान्थि सुक्ति जादोंमोन, दिनै बिथांमोनहा नैबे समावहाय सिगांथ' सासेबो MP गैयामोन, दाथ' सानै मोनबाय। बिसोरो माबायदि मावनो हायो, नैबे जोबथेसालियाव जोबजानानै थानाय माखासे NDFB-फोरनि केसफोरखौ फोजोबनो हायो ना हाया आरो गासै BTR सुक्तियाव खालामनानै लाबोनाय बेफोर गासैखौबो इमप्लिमेन्टेसन खालामनो हागोन ना हाया। दिनै दिपेन बर' बिथांमोनहा ससियेल मिडियायाव फैनानै अपेनलि गासै बर' रायजो राजाफोरखौ खावलायनायनि गेजेरजों गासैबो हारिनि मोनसे सेन्टिमेन्टखौ लानानै दिनैहाय बयबो जयन्त बसुमतारी आरो दिनैहाय दिलीप सयकिया बिथांमोनखौहाय दिनैहाय देरहाहरबाय। दिनैहाय जोङो नेक्स्टआव जों नुबाय थानो मोनसिगोन बिथांमोनहा माबायदि मावो आरो बिथांमोनखौहाय जोंबो बेबायदिनो सापर्ट खालामनांगौ, माबायदि मावनांगौ आरो गासै लिडार
दैदेनगिरिफोरखौहाय BTR नि दैदेनगिरिफोरखौ आङो बेखौनो कामना खालामो, बेखौनो आं आसा खालामो जेन' गासैबो जोंनि बर'नि थाखायनो, जोंनि BTR नि थाखायनो नैबे सानै जे केन्डिडेटआ जेन' मावो। गोजोन्थों।